खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय माजियाव फरायनाय महरला सोनाफोर दा मुगै इनिफ्राय ब्लगखौ फरायजोबबाय साइलांमोन जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो इनिफ्राय रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होला लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना फुंनि खिनियावनो गरमजों हेरेसमेन्ट जाखाबाय आरोना थ' दुगैस्रां लोबस्रां बिमा फिसा साथाम मानसिया बिदि जायो ओंखारखानाय मानसिया आरो बिसिनाखौ जाब्रा दा खालामथार दासो फोसाबथारदों आं आरो सासेयाबो ओरै रेडि थ' गोबां हाबाफारि दङ बेखौनो जोङो मावनो होननानै आखायाव लादों ओमफ्राय ओंखारलांनोसै दा सान्दुं सायख्लं कालिया जाबाबो अरजाला कालियाखा आरो बेसेबांथो कालिया जाबावनो ना थ' नायलांबाय होदो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय आंनि फिसायाबो बेग लालायलायगोन जाहैदों मानो थाखोमाखो फैदो बोरो मानसिया मानो थाखोमाखो गरमजों हेलमेट गाननायजों सेस आरोना खर' माथाफ्रा खानाया हप्पासे गुलांखासिगोन उफाय गैया एरख'वाबालाय मा खालामनो एरख'नायानो पार्सनेलाइज जाबाय थ' हाबाफारियानो एरख'नायनिसोबा एसि थाबाय थादो बेयावनो आयौ नोंखौथ' नै बाहेरासिम एसि नांफैलायदों बेयाव हाबनानै दा ओंखारनो हागोन ओंखारनानै थानो हागोन थ' हाब नोंबो हाब दसे जा एसि सेस एबार ना दसे थानायावनो गरम दुंहाव हाव फैदो हाजानाय नङा दा बादियाव एसिफ्राव थानो मोनफ्लांबायबाबो बाहेरायाव ओंखारबानो मायदि मोनो फैदा गरम नायनो अबहाय गेलेहैनोहाय ये मा सेगा ये सेगा है भैया हां सेगा पीने का नहीं कौन सा वो फटा नहीं होता है उसमें लेस बिछाने के लिए डिजाइन ये एक कलर रहेगा नानी अरे भाई नंखाया नंगौहाय मानसियानोथ' नंखाया नंगौ दे गानदो बेखौनो ट्रोप हाबनायबाथाय देलायनाय जायो बाबा बेखौ कमफर्टेबल जानाय नङा गेलेनो आच्छा रोनावबाय थायो हा फय दा मैला जागोनदां नों सुवाबो मानजियाबो गंदा तो था या तो दोल थाल से बाजायगासिनो हरै मा खालामनो हाबा ना गोमोखौ माबाखौ लानो गोसोमखौ हा मोजां नुदों गोसोमाबो बेखौबो मोजां नुदों हा गोमोखौ मोजां नुदों आं गुफुरखौ गाननाय दे खनसे गाननाय दे कितने में आती थी ये सब ओ मां दे गान नों गाना मा जा सेन्देल खुवाखै दे गान बेखौ बोखो ओरै फै मा ओरै फै नै दादि मोना लामायाव हाबनो नोंबो लाङो जा हाबगोन हाबा बाबा छोटा है क्या थोड़ा सा छोटा है थोड़ा सा गान होग्राया नै न'निफ्रायनो लाबोखादों जोंहा र' नानि 1 मिनिट गावहासो बेखौ गानदोनो फुराना सेन्देलखौ देलाय दे गोसोम गानो बोलाय गेलेनायाव मोजाङै जोरनांगौल'सो गाज्रि नुवाखै नुनाया बुस्थुआ कम्फर्टेबल नङा हल गल नामा लुज नङा इलास्टिक जाता है ना भैया लाम्बा मुजाबो नांगौ आच्छा ओ दोनथ' जारलाहाय मिनिनोसो ओंखारलाङो आंहा बिदि जुथाफोरखौबाथाय मोजां नुला बेखौनो लाबायबो बुट जुथा नांगौनो सेस 4 नाम्बार बेजों गाजाबाथाय गैला आरो बाबा मिथिबाय होनलायनाय मोजां नाय आरोबाव थिगानो दङ
फोरलाय मा आंबो बारा रोंलायलाहाय आंना जाला मालाखायनो जात जातहाय हाद्दि बायनि नामा हाद्दि सेफटिनि मजा सिङाव फिसाद्राय जागोनदां सटानि होगा बेयो जारलाहाय बास्केटाव सोदो थिंखियाव नांगौ बुस्थुफोरखौ मोनजोब्बाय नालाय माबायावबो दिखियावबो सोबावला आखायाव लासिगोन नोंबो गोरलै बादि आं हाला आंनि फिसाफोरखौ दे सना दे सिदा दुंखावजोब्बाय नै आयौ देहाय दे सना दे मादि गालाय गुजाय बाजार खालामनायहाय जोंनि गिदिं गिदा आरो पस्ट अफिसाव सफैबावबाय नैबे सासे सुबुंनि दाख्लै आधार कार्ड बानायनाया मा होनो आरोना दाबो आंनाव मेसेजआनो फैयाखै एसे कुइसन मार्क मारै हैनो आङो मा जानानै दङ ओरैनोबा जेने थेनेसो फट' खेबनो हादों थ' पस्ट अफिसावनो दामब्ले जिरायनानै रोन्दो गाबनोसो गोसो जाबायमोन आरोना आङो गरमजों जाबजों खामानियाबो गन्दगलजों एकदम टेस मेस मोनजोब्बाय गरमनि सायाव गरम ओरैबायदि आरोना फिसाजोनि आधार कार्डआ जाबावासै सनाफोर एथ' खस्थ' मस्थ' फट' खेबनायमोन खुनुरुखुम मा होनो गामिनि नामानो मोनसे स्पेलिं फुल जानानै लालियापाराया अवाइ गैया नालाय अवाइ होफ्लांबायना मा खालामबावनो आरोना बेखौनो थाबाय आङो ओमफ्राय दासो कास्टमार केयाराव रायज्लायहरबाय गावबो होनबाय एड्रेसा मिलायाखै जा दुखु मोनबाय आंबो मोजाङै नायनायाव कम्पिउटार स्क्रिनाव मोजां नायखायोना लास्ट समावहाय थिग दंना होननानैहाय बे आदायाबो आंनि एड्रेसजोंनो बानायनाय अवाइ गैखाथारामोन एड्रेसावबो लालियापारा लिरनो एक्सुवेलि आंबो अवाइखौनो लिरफ्लाङोमोन खिन्थु अवाइ गैया जोंना नाथाय दा मा खालामनो नोङो लिरफ्लाङि फैसायाबो 100 थाखा लस थांबाय 100 थाखाखौथ' आं सिन्था खालामलानो नांगौबा आङो बोथिसे बेदर जाया बे मानसिनि मेगनखौ माबायाव लाबोफिननांगौबा केमेरायाव खोथाया बिसो आरोना ओंखायनो आङो बानायला दा गरम आरो बिराद खामानि दंबावो लोगोसेनो नै सेराव बिएसएनएल अफिसाव बिफानिबो बिल पेमेन्ट होफैखाबाय ओमफ्राय आङो एसे उनावसो बानायनोसै हाला आरो गेजेरावनो गरम बन्द गेजेराव मालाबा फैबा फैयाबा गैला आं दा बानायलांला आरोना थांसै फैदो फै बेखौ कि नों जागोन नामा सुमफ्राम फिथाइ गोरलैसो आं हालासो फैदो बिराद गरम बोथोराबो मेन बाजाराव हाबफैनानै नायदो मोनजेननाय लोगो माखौबासो 10 थाखानि सावसुजोबसिगोन बेबो लादो बिमायाबो लाबाय गावबागाव आइटेम ला थ' एबारना हाबाफारियाव गरम बाजार गेजेरावबो बाबा नोंनो गेन्जि नांगौ गेन्जिखौनो गाना गरमाव बेबो आंना मेन टारगेटखा माने सोरनाबा साथा गैयाहाय साथा फिसायानो गैया ओइ गोदै बिथाङा मालाबा मनिपुरनिफ्राय फथायहरनाय गिदिरल' दङ आरोना फिसा साथा मोजाङानो गैला ओंखायनो बेखौबो लांफैदों आङो बेनिफ्राय जाखिनि नांगौ बुस्थुफोरखौ लाजोब्बाय ओमफ्राय नैबेनोमोन आरोना एकदम गरमनि गेजेरजोंबाबो लांखानोसै जाफुंसारहोखानोसै होननानै लाबाय गरमखौ सौसा फैनानै जाखिनि नांगौ फिसा फिसौ एसे साथा माथा फाथा बायजोबनानै जोङो रुमाव सफैफिनबाय देरेन मोनानो नै 2था ग्रोब जागुलायबाय आरोना बे सानै सुबुङा दहाय सुजि जालांखादों आंहासो गैयामोन सुजिबो जानाय जायाखैमोन ओमफ्राय फैस्लाबोनि नै मालाय मा होनबावनो आरो गान बिबाय थानाय आङो बायनानै होबाय बाबा एबार नोङो जेरावखि थाङा फिजिकेला फिट लाखियाबा गैला आंजों मोनथिबायना फुटबल गेलेनो जेरावखि थाङा फुटबलखौ लांफागोन माबागोन होनबाय थायो थिगासे बायनानै होबाय दे गारामा रोदो मोनलायबाय आङो पनिर लानानै फैदों सनाफोर पनिर आरोना बेखौनो टमेट'जों एग्लिनोसै दहाय दालि संलांखादों आङो ओमफ्राय ओंखामा माइरं सुनायल' गाबथांसै फटाफटनो एवनानै जानोसै आरो दा बेनो साननै बेनो मोनानसो जालायलांसिगोन जेबो मोनलोङो जायाखै जाहोजायाखै आंजों खुसेर बिदै लोंदों ना बिसोर सानैया खुसेर बिदै लोंदों आरो 20 थाखानि ओमफ्राय जेबो गैया बिस्कुट लाबोबाय नालाय नै गाइखेरसो नांथारसिगौ जाहैबाय होरो मा नोंहा गानबाय वा हिर' हिरालाल बाबारे बाब बिदि गाननानै थाबाय थानोसै नामा न'आवनो रायलायदों सब थिग दंना दे हनैहाय रागाया आं हाला मानो फेनखौ बिदि दोनो नानिनो जिरायनो नागिरनायाव अबाय जिरायनो मा बेहाय
ini ragia ini माबायदि जायो ini नाने इदिबा आं गाइखेरखौ होआ दे मादै याव जिरायदो होनसै आं दे ओरै लाबोनो होरो लाबोनो आं होरो हंगार नोंखौ जिरायदो दे बेयावसो मालाय जायगाया नो बिस्कुट ना लोगो सोमनानै जाथारगोन आरो ओमफ्राय आं बिदिनो न' सिङाव थुलथुब थालथाब गेलेनो बायदों आरो नोंनो मालफोरखौ बा उयम दे जाबाय दे सिलाव गेलेनो गोसोबा सान्दुङाव नायनो थालाय पाप्पा वै रनाल्ड' 7 नामा माथो गोलोमजोब्बायलै मानसियानो दे बे सुसि मोनहै दे एकदम औ माबालाय मा गोलोमजोब्बाय सुस्र'नानै लामायाव थां सान्दुङाव सुस्र'नानै लामायाव हागोन दे होमबालाय थां ओमफ्राय नै बेखौबो जाथों होननानै लाबोदों दानो बावदों गथ'आ दा आन्दाज मोननांगौबाथाय दा बुंसै आरोना एकदम ओरैनोसो जानो बिलाबाय थागोन ओमफ्राय बिमायानो एसे हानि लानानै फैदों माबा होनानै जानो आरो मालाबा बुद गोरान दहायना जोबाखै आंनाव अग्लिगासिनो उदैयाव अरबायना आंनाबो ओमफ्राय माथो होनबावनो सनाफोर फिसाफोरनो ओमफ्राय मा जाहैलायखो अयथासारहाय सान्दुं गोसायावबा आंलाया बिसोरो होआलै गस्ला गोजानाव निरमा होलायनाङा फिननाय दैखौ खननै सु दैखौ खननै हो खनसे गारनानै आरो खनसे सुबाव सुब्रा मा होनबावनो आरो गथ'फोरनि खुसियानो खुसि होनाय जासिगोन एसे गोबावनिफ्रायनो बिबाय थादों मानसिया आं होदावाबाथाय बाबानाव सोंहरगोन आं बाबानाव बिहरगोन आं बाबाया बायनोसै मा नों बायखानांगोन लायो आंखौसो ओरैबायदि आरोना बिफायाबो दे बायना होदो होननानै बुंनायखाय लाना फैबाय आरोना क'क्राझाराव बेनो लास्ट बाजारथ' होनना बुंजासै जोंथ' नांब्रबगौबानो बाजारावथ' खालामखायो थ' दा बेयो बर्थमान लास्ट बाजारथ'सै आरोना नैबे गरम बोथोरनि ओमफ्राय दा ब्लगखौ आं दोनथ'नोसै सनाफोर मबाइल आंना हें जाहांलायबाय ओंखायनो आं बारा अन खालामखायाखै माबायावबो बाजारावबो आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि बाजार खालामनाय ब्लगखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच